जों दिनै खुमलुंनि हेडक्वार्टाराव फायजाक सुपार मार्केट दिनै लगे दङ दिनै जिउ दङ दिनै सिएम साहेब दङ एमडिसि दङ तै उजने जत अफिसार दङ बसतांगो तै आंनि ट्राइबल वेलफेयार डाइरेक्टरबो दङ ও জায়গা दिनै आगि याक सुसाना रंने बंने ও জায়গা याकाम कायसा ও জায়গা कायसा बर खुलुममानि म साक्सेस खायमाने मनो जों ताबो जों भकेशनल ट्रेनिं सेन्टार खुलुमनाय दिनै जरा सिक्ला सिक्लि जारा दङ जरा याकम सागा याकम बासाना बागै मनि बागै जों नायनाय ताबो मनो जों चालु खानाय दिनै एडिसिनि सीएम मायाबो जों ताबो मिटिंआ जलायनाय तै ও জায়গা सुपार मार्केट खुलजक दङ अथच मार्केट दङ दिनै जेराव जरा बेकार जेराव दुकान दिनाय मते हेगिलामा बानिया खानाय दङ किन्तु जरा दुकान बुकिं खायदोंनाय आं बुंनो सानो कयनाय जदिनो खुलो ग्याम हाखाय साकबाय थांनो मनो याखारिदि तै जरा दिनै उख्लग तंनाय ताकुरो बरफ सुजुग माना तै जे असुबिदा दंमोन जों ट्राइबल वेलफेयार डिपार्टमेन्ट हयतो जागा जों मेन्टेनेन्स खायनाय जे नांगोन उजा खायनाय आं सीएम साहेब सालायनाय बक्स सालायनाय बस तांगा दिनै बर' रंना जे आगमनानै दिनै बर' रंना जरा बेकार थानाय जरा गनाय थानाय जों ताबो एडिसि प्रशासन बाय तै सरकार प्रशासन याक बाय माक मिलिउन दिनै बर' रंना जे आगमन नांमानि जे खायनाय नांमानि जों याक बाय याक मिलि खायनाय 2026 अब जे सुपार मार्केट मानि याबुलो गोबांमा सिक्ला बेकार दुकान रुबो बेके बन्द खायमा थांबाय बरफनि कक कायसा बनो बरफनि जे तामनाय फाइनान्शियल जिता दुकान खायनायनि बानिया खायनो थांखे रां फैसानि प्रब्लेमनि बागै खायनाया नावै जे बुजि फायो आबो बाय नरके पाइ थांैतै खायनाया रां फैसानि अभाबनि बागै আপনি বিশিন্তিলে ট্রাইবাল वेलफेयर डिपार्टमेंट হইতে বানিয়া খাইনানি বাগै আনি লগি তম কর্পোরেশন চেয়ারম্যান মতো এসটি কর্পোরেশন চেয়ারম্যান যদি না কোনো সিকলা রক যদি না বানিয়া খাইনানি বাগै যদি না কোনো লোন না থাকায় जों तुरंत एकदम जे कोनो दिनै सीएम साहेबनि सिगाङाव आं सायख'लांबाय जे कोनो बर' मोजां बानिया खायनानि ओमफ्राय जों बनो सेंसन खायनायनि बानिया लोन सेंसन खायनाय बै निजिनिबो उद्योगी मा दंना शुद्ध सरकारनि लोन नाखा बानिया खायगा आदा मादा खामयो निजिनि उद्योगी मा दंना जे आं बानिया खायनो आंनि संसार चलायनाय Pagkus kamu supan market step non जों ताबो जों चिनि लगे अनेक दङ चिनि जरा आगे बंनि दिमाननि तैनो म सुपार मार्केट सामजोबो चिनि अनन्त बाबो दङ दानियल बाबो दङ बिसिं बाबो दङ बं बिसिं तिना सामजोबो मथमा खायगा हामनाय जों आसुलाय सालायना चिनि एमबिसि साहेब दङ कलेज बाबो दङ चिनि पाकु चेयरमैन दङ जोनाल चेयरमैन दङ जों सालायनो गति खायगा आगुबै मानसिनि चिनि एडिसिनो तेबो जों कुसुबो बारिमोन बुनि हायनो नायथा थायमोन जों सालायनो जे बरफ चिनि बरफ बथार जात बरफ बल्डिं गासैबो मनो संताब सालायनो